बेसोर लोगोफोर दुगैग्राया नै फैलायबाय ओरै मोनसे लकेसनाव हगारनानै फै हाब मेजेमजोब ना माथो नै बे हाजोआव थांगोन जों बे हाजोनि ओरै खिथुआव बाल्थिंसे अ दा नाया नै सारदों माखौ सारा ए हाजोआव थांनि बेजों हाबबोबाय जोङो ससेखौ देखायनो मोनासै ट्रेक्टर निबाव नाखि ट्रेक्टर डाঙर ना सथ' अह लोगोफोर नोंसोर औवा गोमो नुफैबाय नामा नै नायनो हागोन नुवाखैबा नैबाव दं नै औवाया फाग्रा सिख्रा जोबखा ओमफ्राय नै दामब्राफ्रा गोदोनि बारहुंखा फिल्म गानाया सुकबीर एक्टरा जे माबा जानानै बे न'आव फुथुफैलायनाया नैबे न'आनो आरोखि नोंथांमोना नायनो हागोन ओरै बेनिफ्राय ओरै हाजोनि लामाया नैबेलाय बेनो गाखोलांग्राया जों दा थांगोना ओमफ्राय नैबेनो गोदोहाय सुकबीर एक्टरखौ बैयावनो फुथुफैदोंमोन आरोखि ना फिल्माव ओमफ्राय बारहुंखानि लास्ट जोबनाय पार्टआ नैबेयावनो जादोंमोन आरोखि नैबे अन्थाइयाव र' आं खिथा दुगैनो बिराद मोजां जायगाया नैबे अन्थाइयावनो बारहुंखानि दालाय एक्ट्रिस बिफाया गुन्दा जायोमोन ना बेखौ सिनायनाया नैबे अन्थाइयावनो खानाय नखलखौ बोखारना होलायनाया बेनो आरोखि बे अन्थाइयावनो लास्ट बारहुंखा फिल्मनि लास्ट गानाय माबाया फारिया दा जों दसे ओरै रेस्ट लाथ'बाय माखासे लोगोफोर फैबावनांगौ दं बिसोरखौ नेगासिनो आरोखि ना फैगासिनो दं सौहैबाय जोंना नै माखासेयाबो दा जोङो गाखोलांसिगोन आरोखि ना गय जानानै बिराद माबा नांबाय लामाया नै गाखोग्राया फेराग्लायडिंनि गारि गाखोग्राया बेनो बेजों बारस'लांसै लामा फिसाजों मोनफैबाय नै बै लामाखौ गासोबोफिनबाय दा जोंनि बेजों थांगोन नैबेजों अन्थाइ गुरा बेजों थांबाय नै बारहुंखा फिल्मा बे अन्थाइयावनो जाजोबदों आरोखि ना फुरा बुखावलायनाया एक्टर मोना नै फाइनालि दैखौ मोनफैबाय जोङो होहांजेनबायानो नै जेबो नाया बिदियावसो थायो खना खनायावसो बनि जाहांबाय नै लोगोफोर हैद मा जाखो फाग्लानि ओमफ्राय मानै बिग बियो माबा होनोमोनलाय सागरनि बियो इलमा सागरनि फै माबा नाखौ होबाय माथो ना होग्राया बेफोरसो एक्सिलेन्ट ओहो बेफोरसो दुगैग्रा जायगाया बरिया बेफोरसो दैया लकेल सुइमिं पुल वा अन्थाइ माबायदि जादों नुबाय नोङो लोगोफोर हाखर जाबोजोब्बाय ओरै खुरखानानै नै वाटारफल बरिया बेसोर लोगोफोर दुगैग्राया नै बरिया जायगाया हावहावियाबो हास्लाबखाया बेनिफ्राय थांबाय बोहैलांबाय आरोखि ना दा जोङो थांबावसै गोजौथिं नायलांबाय थादो नै फैलायबाय ओरै मोनसे लकेसनाव बरिया बेबो नैबे जायगायावनो ओंखाम जासिगोन जोङो
दाबा अर सुबाय जों ना सावजानो नाखौ हांसै नैलाय खांख्राइ एसे ना एसे ओमफ्राय नैबे ना गोरि हाजोनि नास्राय बरख' दानिया जों ओंखाम जाखांबाय बेयाव एबार खांख्राइ हमहैसिगोन जाखांनानै नै दैया नाहरफिनदो लोगोफोर बरिया एबार खांख्राइ हमनायनि फाला नै मोनहांबायबो मोनायावनो दे मोनाखै नेग्र' हगारनानै फै हाब मेजेम जोब ना माथो दा बुना दामखौ लायो लाजोब बेफोरसो खांख्राइया बरिया दायो इब्रिबायलै बाहाय दायो इब्रिबाय ओइ गोजावाव लायगोन नाब्रा गुबुन गुरगोन दैया दे 1 2 3 go बैलाय बैलाय आग्ला मबाइलाव नुखाबाय बैलाय माथो दरग' आया बेसेबां अन्थाइ गिदिर थांनाय फाग्ला नों बे केमेरा जाननायाव नोङो बारग'नो हायो खांख्राइ हमग्रा गेंफ्रा नै बे गिदिराव बेखौ बोखाराव जोगोरहावै फैलायलाय खांख्राइ जोब जाबाय दिनैना होदो हांसि थोबाय हमखांबाय लोगोफोर खांख्राइखौ दानिया जों न'आव थांफिनसै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन गोजोन्थों नैबे जाबाय दाउखा राजानि दै ओरै दाउखा राजानि दै जाबाय ओरै थांबाय ओमफ्राय जों दा नैबे लामाजों थांसिगोन आरोखि ना